हेलो गाइस नै आङो दिनै सानडे नालाय ओमफ्राय आङो माने मेकआप खालामनायदों आरो ओमफ्राय सेल्फ मेकआप ओमफ्राय सासे आगै दङ आंखौ हेल्प खालामगोन माने हेयार स्टाइल मा स्टाइलखौहाय हारसिं बानायनो हायाना स' ओमफ्राय बे आगैया आंखौ हेल्प खालामगोन ओमफ्राय दा आं नोंथांनो देखायगोन आरोखौ ओमफ्रायो बेबो मेकआप आर्टिस्टखा होमबाबो माने मा होनोमोनलाय सानैजों खालामसै आरो नामखौ बेखौबो होदेरनोसै ओमफ्राय स' लोगोफोर नोंसिनो आं देखायनो नाजागोन दे आंनि मेकआप खालामनायखौ 나오시 가져오네. 리스 나오시. माने आगैया दायो मेकआपआथ' कमप्लिट जाबाय ओमफ्राय लिपस्टिक फुनबावनांगौ ओमफ्राय आगैयानो हेयार स्टाइल बानायगासिनो हेयार स्टाइल आंनि आसाना आंनि पायला गिदिर नुखायो आंखौ माबायाव केमेरायावबो मोगथाङाव बिदि नङा ना बिदि नुयो दाहायसो गुफुर आगैया हेयार स्टाइलखौ खालामगासिनो नै ओमफ्राय हेयार स्टाइला कमप्लिट जायाखै ओमफ्राय लिपस्टिकखौबो लगायबाय लोगोफोर लोगोफोर माबायदि नुदोंनो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव बुंहर दे ओमफ्राय आङो रिल्स भिडिअ बानायदों ओमफ्राय फट' खेबनोबो रेडि थियारि जागासिनो आरो लोगोफोर स' माने नै नेगासिनो आगै मिजिङा नै आंखौ हेल्प खालामना होदों ओमफ्राय मेकआपखौबो एसे हेल्प खालामबाय मानो होनबा हारसिं माने माबा जाया नालाय इन्ट्रेस्ट जाया नालाय थिख्लि लगायदों थिख्लि एसे हाफांगालिलि नुथारगोन आं आयौ माथो माबा जायासै So guys, नै मेकआप गासिबो कमप्लिट जाबाय मेकआपखौ माबायदि नुखो गाइस ओमफ्राय नोंथांमोना बुंनो हासिगोन ड्रेसआबो आंनिया माबायदि नुदों गाइस बुंनो हासिगोन ओमफ्राय नै आं माने पिंक कालार पिंक ब्लु ओमफ्राय आं गुफुरखौबो मोजां मोनो वाइटखौबो माने बिराद मोजां मोनो माने पिंकखौ गलाब कालारखौ ओमफ्रायहाय ब्लु कालारखौ मा होनोमोनलाय ब्लु कालारखौबो आं मोजां मोनो दा मोजां मोनखायो ब्लुखा ना थिंख्लि गलायलायनायनि ओमफ्राय गाइस पुरा रिल्स बानायबाय फट' लाबाय ओमफ्राय आं बुहुत गोबावसैमोन बिदि फट' माने बिदि रिल्स बिदि बानायिया एखमबा समावनो माने गोसो जाबा बानायनो गोसो जायो आरो ओमफ्राय दिनैहाय बानायलायबाय गैयाबो फैबाय स' गाइस ओमफ्राय नै फटक रिल्स बानायबाय ओमफ्राय जाबाय ओमफ्राय स' गाइस दोनथ'नोसैलाय दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे लोगोफोर ओमफ्राय स' गाइस आंखौ माबायदि नुदों कमेन्ट सेक्सनाव बुंदो दे लोगोफोर सोरबा आंनि भिडिअखौ माने नेनानै थायो ना नायबाय थायो ओमफ्राय आङो भिडिअखौ होद'नो हाया गाज्रि दामोन गाइस आङो होबाय थागोन गोबाव गेप जाबाबो आङो मालाबा होबाय थागोन आंनि भिडिअखौ माने नुजाथिबाय थाबा नटिफिकेसन नुजाथिबाय थाबा नायनो नामा गोदोनाफ्रा बोरैबा खुलिजोबसै